गिबियावनो बयखौबो बड'खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। बिसायख'थिनि खाथि सानावनो मोनसे हिंसायारि जाथाय। धुबुरीनि फानबारियाव खारबाय थानाय बासआव गुलि गावनाय जाथाय सोमजिदों। दावबायारि बास AS19C8597 नम्बरनि गंसे बास गारिया क'क्राझार जिल्लानि बावरागुरिनिफ्राय गौरिपुर फारसे थांबाय थानाय समावनो 17 नं राजा लामायाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा गारियाव गरनै गुलि गावदों होनना मिथिहोदों। मिथिहोबावनाय बायदिब्ला गुलिनि गावनायजों बासनि दावबायारिफोरा रैखा मोननो हादोंमोनब्लाबो गुलि गावनायजों बासनि ग्लासफोरा बायनायनि जाहोनाव 3 दावबायारिफोरा जोखोम जानांदों आरो गोब्राबै जोखोम जासिननाय सासे दावबायारिखौ धुबुरी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जाबाय। जाथायनि सायाव खौरां मोननानै लोगो लोगो BSF हान्जाया जाथायथिलियाव खौरां लाफैयो। सोर आरो मा जाहोनाव गुलिखौ गावदों बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो होनना मिथिहोदों। जनाइनि थेलामाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ खादों। मिथिनाय बायदिब्ला जनाइ महकुमानि सिमेन्ट सापुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय थेलाम आउटप'स्टआव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे बहिद आली मुंनि दुथां ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ खायो। साननैसो सिगां गगामुगनि मटर साइकेल सिखावनि एजाहारनि बिथायाव गगामुग थानानि दैदेनगिरि प्रणब दलेलनि दैदेननायाव मटर साइकेल सिखावखौ शुक्रबार फुंबिलियाव सं दाननाय समावनो गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे दुथां ड्राग्स फालांगिरि बहिद आलीखौ खानो हायो। गगामुग थानानि बिबानगिरि प्रणब दले थेलाम आउटप'स्टनि आइसि महेश्वर फेगुनि दैदेननायाव जथायै सं दाननायाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे खाजायो। थेलाम रेल लाखिग्रा साखाथियाव दुथां ड्राग्स फालांगिरि एबा मटर साइकेल सिखावजों सोमोन्दो गोनां बहिद आलीआ दुथां ड्राग्स फालांगिरि बहिद आलीआ थांनाय बिस्तिबार हराव गुवाहाटीनिफ्राय रेलगारिजों जनाइसिम फैनानै फिन थेलामसिम थांनाय समावनो पुलिसनि जथाय संदाननायाव गासै 117 ग्राम ड्राग्सजों लोगोसे खाजायो। दुथां ड्राग्स फालांगिरि बहिद आलीआ गसाइगावआव UPPL BJP आरो AGP दोलोनि सावरायलायनाय जथुमा हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 6 नं कसुगाव बियाबजों लोगोसे 5 नं सराइबिल बियाब आरो 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ब्लक UPPL कमिटिनि जथायै गसाइगाव UPPL कमिटिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै UPPL BJP आरो AGP दोलोनि सावरायलायनाय जथुमा हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे EM उकेल मोसाहारि, EM उइलसन हांसदा, समनाथ नार्जारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बोथोरखौ लानानै भारतनि बोथोर बिगियाना माखासे सांग्रांथि फोसावनानै होदों। दासान्दि हरखाब बोथोरनि सोलायनायखौ नुनो मोन्दों आरो रायजोनि दाब दाब जायगायावनो गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 20 मार्चनिफ्रायनो अखा हानायखौ नुनो मोन्दों आरो फैबाय थानाय 2 सानसोसिम अखा हाबाय थानायजों लोगोसे हरखाब बारहुंखा बारनो हागौ होनना गोमो सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। फैगौ 25 मार्चसिम बोथोरा गाज्रि थासारियावनो थागोन होनना सांग्रांथि होदों। सा-सानजा हालामनि माखासे रायजोफोरखौ सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना आरो सारा आसाम नाङैनो गोबां अखा हागोन होननानै मिथिहोदों। शिवसागराव पिपल्स पार्टीनि गोख्रों सोमावसारनाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालखौ हमनायखौ लानानै पिपल्स पार्टीआ सरकारनि हेंथा सोमावसारदों। शिवसागर सोहोरनि गेजेराव थानाय भुपेन हाजरिकानि मुसुखानि मोखाङाव माखासे सुबुंफोरा हेंथा सोमावसारदों। BJP सरकारखौ फाव फान्दायनायनि दाय होदों पिपल्स पार्टीआ। हेंथा स्ल'गान होनानै शिवसागर राजा लामायाव गोमसार होदों आरो बिथांमोना नैबे बाथ्राजों बुंथिनानै होदों। যোৱাকালি অৰবিন্দ কেজৰিৱাল বিৰোধী নেতা আপৰ জ্যেষ্ঠ নেতা তাৰোপৰি দিল্লীৰ মুখ্যমন্ত্ৰী কেজৰিৱালক কালি বাসগৃহৰ পৰা যেনেধৰণে অন্যায়ভাৱে গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে আমি ৰাইজলৈ তীব্ৰ নিন্দা কৰিছোঁ, ধিক্কাৰ জনাইছোঁ আৰু সেইকাৰণে আজি ঐতিহাসিক দলমুখ চাৰিআলিত আমি প্ৰতিবাদ গঢ়ি তুলিব খুজিছোঁ। আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আমি চৰকাৰখনক সক্ৰিয় দিব খুজিছোঁ যে এনেধৰণে অমানৱীয় এটা ফেচিষ্ট ধৰণে নিজৰ যিবোৰ চৰকাৰী এজেঞ্চি আছে তেখেতসকলক ব্যৱহাৰ কৰি যাতে মানুহক গ্ৰেপ্তাৰ নকৰে তাক আমি সক্ৰিয় দিছোঁ। আৰু ইয়াৰ পৰা এটা
কথা প্ৰমাণিত হৈছে যে জোৰ জবৰদস্তি কৰি নিজৰ ক্ষমতাৰ বলেৰে আচলতে কেনেকৈ চৰকাৰখনে তেখেতৰ বিৰোধী নেতাসকলক যে দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে আৰু নিজকে ক্ষমতাত থাকিবৰ কাৰণে কেনেধৰণে মানুহক গ্ৰেপ্তাৰ কৰিছে তাৰ এটা উদাহৰণ কালি অৰবিন্দ কেজৰিৱালক গ্ৰেপ্তাৰ কৰা উদাহৰণ আমি ৰাইজৰ কোনো কাৰণতে মানি নলওঁ আৰু অনতিপলমে অৰবিন্দ কেজৰিৱালক গ্ৰেপ্তাৰ আমি মুকলি কৰি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ আৰু এনেকুৱা ধৰণৰ হতকাৰী কামবোৰৰ পৰা তেখেতসকলক আঁতৰি থাকিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ আৰু ইয়াৰ প্ৰতিফলন এইখন চৰকাৰ এই বিজেপি চৰকাৰে অতি সোনকালে এই লোকসভাত পাব সৰ্বস্ত ৰাইজে এইখন চৰকাৰ উফৰাবৰ কাৰণে ৰৈ আছে আৰু আমি পুনৰবাৰ সৈতে শিৱসাগৰৰ পৰা তেখেতলোকক সকিয়াই দিছোঁ যে এই ফেচিষ্ট চৰকাৰখনক যাতে সকলোৱে সৰ্বস্ত ৰাইজ ওলাই উফৰাই পেলাই আৰু এই যি লোকসভা নিৰ্বাচনত তেখেতসকলে বিজেপি বিপক্ষে ভোট দিয়ে আৰু তাৰোপৰি অৰবিন্দ কেজৰিৱালৰ দৰে দায়িত্বহীন সংগ্ৰামীক যাতে অতি সোনকালে তেখেতসকলে এৰি দিয়ে মুকলি কৰি দিয়ে তাক আমি অনুৰোধ আমি ইয়াৰ পৰা প্ৰতিবাদ জনাইছোঁ আৰু নহ'লে অনাগত দিনত ইয়াত ভয়াবহ যে आन्दोलन হ'ব निश्चित दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो गोजोन्थों।